Hello everyone, welcome back to my Median Borgari YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथाङा गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय दा अखा हागासिनो माने अखा हानायनि थाखाय आं बिदि खम्बल जोमदों। ओमफ्राय आंजों मेकआप खालामजानो सानै माने सासे आरो फट'शुटनि मेकआप खालामजानो ओरैनो दङ। ओमफ्राय आङो नै ओरैनो गोदाव सोराव खम्बल जोमनानै थालागासिनो। ओमफ्राय फैथोंसै बिसोरो फैबाथाय नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो माबायदि जायो आरो दिनैनि फट'शुटआ माबायदि बारग'लाङो बेखौबो दिन्थिनोसै माबायदि जालाङो। इभेन आंबो मिन्थिया थांनानै दा माबायदि जालाङो। ओंखायनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांदो लोगोफोर। बोरोथाय ओइ नै आन्दायबोदों आंखौ फै ओरैबादि खि जों ओरै बेक साइडजोंसो मोखां जानानै थानांगौनो होमबासो बि पस्ट ओंखारोनो जारलासो जों गावनि मडेलखौ जों नायनोनो मोना ओरै उल्था मोखां जानानै थानांगोन होमबासो फट'खौ पस्ट फैयोनो। फैयानो होनदों जारलासो जों गासिबो उल्थासो मोखां जाजोबनांदों। मालाय रेडिसै नामा ओइ आसोल फट'शुट लानो नेगासिनो। आयौ गारिया बे जायगाखौ खोन्थानो हानाय नङा रावनोबो पारमिसन गैया खोन्थानायनि थाखाय। ना मोनथियो खोन्थायासो पारमिसन गैया मा ना आङो माने मा होनो मेकआप खालामनायखौलाय बेसेबां दिन्थिबाय थाबावखानो आंनि मेकआप बानायनायखौथ' फ्राय नोंथांमोना नुबाय थाखायो होननानै आङो मेकआप बानायनाय माने टिप्स बाय टिप्स माने स्टेप बाय स्टेप बिदि जेबो दिन्थियासै माने मेकआप बानायनायखौ टटेलि दिन्थिस्राखायासै आरो ना। ओंखायनो आङो डाइरेक्टलि बे माबाखौल' जोंनि फट'शुटखौल' दिन्थिनोसै आरो आसोला बेनो मडेला केमेरामेन FC फंबाय। Zero pay lang mo. Kelaibai nih, di sini interest untuk mengkaran sini, foto lainnya. Di sini roh apa yang apa itu? Masih kapal ke kali ini selai, harusnya. Malah bisa kapal sana, ikutlah. Harusnya kita, kapal mana lagi bisa kita. Saya je, nanti problem saya apa? Jika kadang itu explain ya, explain kalau itu. Anas speed mau nggak mau nama. Mujang. Kono mihab ya, dari perjam besar tu. Piang tangan piang ni apa yo? Ada musa. Ada, musa ada kainnya. Kan kenang. Karena ada kerja kosa pra. Yang baru balik kosa memang hari. Itu pak. Boleh. Ma ada kana di tabu tiba yang itu yang kibu. Sini kana. Musa kas ni yang kibu kas ni. Sar lagi lah konsen, begini begini gula ya. Kompas gini lah ya. Kado dulu saya, gulu kado lagi. Oh ma go turu lah. Eh, dah kali tu bebas di lama jangan tangga macam begini tangga naik naik saya ada na. Dah hari ni sih mati step. Dah hari ni step. La. Kado kalau budu. Dah hari ni step hit na. Wah. Bisa mana dah kali kado macam. Pergi nup siapa lagi dah. Ayo naik. Tahu dia jangan lah. Aduh deh. Ayo apa? Ang mana bab stay nudung sana. Gue posisi saya sini. Pernah di mana pideng? Kau ni kah agak? Bab, ayo bisa sana dulu deh. Siap san. Naik ni speeding harus na. Blog seleng mobile naiknya. Gozo dong lah ya. Sebenarnya kebas nong, kebas kerja kerja now. Ayo, nengni kau sebut dan beri kenai material ni kau. Ini kebas kerja kerja now, jadi. Sudah sini deh, mas femini namanya. Gizer salah gizer.
Pulang je. Ơi. Lah kan. Kau jangan. Kau Dah. Anh làm này, pin em này, tunggu situ. Macam kau ni macam apa sebelum sudah baik. Kau jangan boleh, sudah ini. Udah mulai gawe tanah. Ini. दा सेन बागानाव फैबाय बिदिनो थानोसै आरो एसे ओरै जाब्रा माबाया माबायदि प्रनय नै बिदि बिखुं खुरनांगौनो नै ओरै होनदों इयो बेखौ फट'नि सिथिंनो नंगौ र' दे र' 1 र' 3 होनबा मडेल रेडि 1 2 3 नै लकेसना जा मोजांखा ना सेन बागान दा हरगोन र' दाहाय दे नोङो ओरै नायखो नोङो एकदम दे दा हर मिसावगासिनो मिसाव एगेन क्लस खालामबा नायखो दे नायखो